थां माने खावलायाव सोबानाय गोनांलै खावलायाव सोबानायाथ' दसे उनाव सागायो जों सान्दोङो ओरैबायदि सोबानो नागिरदों जाय सोबानाया खमसे खम 5 बोसोर सागोन रायजोखौ उन्दुनोबो सुखुनाय नङा गोजाबो लोंनो सुखुनाय नङा गोजा लोंबाबो उन्दुलांनाय नङा बेबायदिसो सोबानो नागिरदों जों नंगौना दा बेखायनो NDP-5फोरखौ गले गले खावलायगोन साननानै नाय BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनि ओंथियानो जाहैबाय BTCआ थाबाय थागोन BTCआ थाबाय थानायनि ओंथियानो जाहैबाय मा NDP-फोरखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव मा बुंगोन नोंसिनाथ' BTRसोमोनलै भाइफोर बे BTCआथ' जोंनिसो नोंसिनलाय मा नांगौ बेबायदि बुंजागोन ना बुंजाया NDP-आ बेबायदि बुंजागोन आरो बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि ex-BLT केदारफोरखौनो संस्थापन होजोबनो हायाखै जायनि थाखाय बै ex-BLTफ्रानो हाग्रामाखौ गारनानै UPPLआवसो जगदान खालामगासिनो दङ नंगौना नङा अब्ला बिथाङा NDP-नि केदारखौ बोरै संस्थापन होगोन गबिन्द बसुमतारीनिख्रुइ हाग्रामा महिलारिया माबोरै फोथायसिनथाव मानसि जाहैखो साननानै नाय बै फिसा फिसा केदारफोरखौ बुंग्रोबाय आं नाम्बार 1 बे गिदिरफ्रा मालाय माबा माबि बिजनेस दंलै बिसोरखौ बुंना लाब गैया बिसोर फैखाला नङा होमबा दा बेफोरखौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन आरो मोनसे खोथाखौ बुंगोन बुङाब्लाबो जाया बुंनो बायध' जागोन अनजालि दैमारि आब'खौ जों बयबो सन्मान होयो बिथाङा बर' हारिनि सासे गेदेमा आइजो गोबां बर' जाथिनि थाखाय खामानि मावदों होननानै जों बुंबोबाय थादों आरो बिथांखौ जों एक्सेप्ट खालामबोबाय थादों किन्तु नुबाय दाखालि बिथाङा BPFआव जइन जाहैबाय बियो जेबो गिदिर बाथ्रा नङा किन्तु खोथाया नैबेसो हाग्रामा महिलारिखौ 2019 सनाव थारमाने थांनाय बोसोराव UG ब्रह्म सारनि जानानै केम्पिं खालामहैनानै ओरैबायदि गाज्रि रायबाय हाग्रामा महिलारिखौ हाग्रामा महिलारिया सासे जाति द्रही जोलैनि हांगार बियो सासे सुखिदारसो नरेन्द्र मदिजों दैथायहरनाय बियो सासे सुखिदारसो बेबायदि फिसा फिसा मानसिनि खोथाफोरखौ जों रायलायबाय थाया होननानै बुंदोंमोन किन्तु दिनै बियो BPFआव थांगारलायबाय दा बेखायनो हाग्रामा महिलारिया जुदि सुखिदारब्ला अनजालि दैमारि आब'आ दिनैनि दिनाव सासे एनफिलिट सुखिदारनि आन्दाराव सुखिदारि खालामनो थांदों दा गुबै खोथाया जाहैबाय मा सिगाङाव बिथाङा BPFनिनो सापर्टारनि मानसिखामोन अनजालि दैमारि आब'आ किन्तु BPFनि जा नीति आदर्श बेखौ गाज्रि मोननानै BPFनि लिडारफोरनि जि नीति आदर्श जि आखल आखु बेफोरखौ मोनथिनायनि उनाव गाज्रि मोननानै बिथाङा बिसोरजों जानाय नंलिया होननानै फैफिननानै UPPLनि जानानै थांनाय 2019 सनाव MP इलेक्सनाव केम्पिं खालामनानै हाग्रामा महिलारिखौ बेबायदि रायदों गाज्रि दा बिनि उनावहाय दिनैनि दिनाव बिथाङा BPFआव थांफिननायखौ जों बुंनो हाया जे बिथाङा BPFनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै BPFआव थांफिनदों होननानै जों मालाबाबो बुंनो हाया जों सन्देहसो खालामदों बिथाङाबो गावनि बिजनेसा जाबाय नामा पकेटफ्रा गरम जाबाय नामा टन्टि बेगफ्रा ओरैजायसो सानफ्लांदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो बेफोरबायदि लिडारनिफ्राय जों दिनैनि दिनाव बयबो सांग्रां जानांगोन बिसोर थांबानो थांफानाय बिसोर फैबानो फैफानाय दिनैनि दिनाव बेबायदि जाबा जानाय नङा लिडारफोरखौ जों सिनायनो रोंनांगोन गाबोननि दिनावहाय बिथाङाथ' बे जायगानिनोखा मालाबा लेक्सार होफैयोब्ला बिथाङा जोंनि जाथिनि थाखाय लेक्सार होनाय नङा नैबे इलेक्सननि टाइमाव होनदों आङो गावनि पार्टिनि BPFनि स्वार्थनि थाखायसो खोथा बुंफैगोन दा रायजो राजा नोंथांमोन जों दहायनो बुंदों मानोना जों दिनै बयबो परिबर्तन लुबैदों सोलायनाय लुबैदों दा सोलायनायखौ मायाव लुबैदों नङा होमबा जों दहायनो बुंबाय दिनै बिथांमोना जब कार्डआव केलेंकारि खालामदों न'नि आइडिनि मुङाव गोरिब गुन्द्राखौ थगायदों साख्रिनि मुङाव फालांगि खालामदों
बे न'नि आइडिनि मुङाव नोंथांमोननाव दावराव जादोंना जायाखै मिथिया मैया दाख्लैबो जोंनि जायगायाव बिराद दावराव जादों माबानो आधार कार्ड लिंक खालामनांगौ बेखौ मा होनबाय बिपिएफनि मानसिफ्रा जों बिपिएफनो जाय भट होयो बिनियासो आधार कार्डआ लिंक जागोन इनिफ्राय न'नि आइडिखौ मोनगोन होननानै बुंदों नोंथांमोननिया बुंदोंना बुङाखै जादोंना दा बेफोर बाथ्राया मिसा बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन बे 17 बोसोराव बे पिएमएवाइ आइएवाइनि न'खौ खुनु बिपिएफआ होफेराखै बेखौ बिसोर दाननोबो हाया होनोबो हाया मानोना बियो जाबाय भारत सरकारनि मोनसे आसनि 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्राफोर दं जेसेबां दुखिया मानसिफोर दं बे मानसिफोरनो भारत सरकारा बे 2022 सननि गेजेराव न' होनो नागिरदों बे आथिखालाव पिएमएवाइ होननानै बुङो सिगां आइएवाइ होननानै बुङोमोन नंगौना रायजोफोर दा पिएमएवाइ होननानै बुङो दा जोंखौ 2011 सनाव सेन्सास खालामदोंमोन इक'नमिक सेन्सास होननानै बुङो बेखौ 10 बोसोरनि उनाव खालामो नै 2021 सनावबो खालामगोन फैगौ बोसोराव बेखौ मास्टारफ्रा सेन्सास खालामफैदोंमोन ना 2011 सनाव नोंसानाव साइकेल दंना गैया दैखर दंना गैया दंखल दंना गैया फायखाना दंना गैया होननानै नङा होमबा बेबायदि मोनसे सेन्सास खालामफैदोंमोन जोंखौ दाने सोर गोरिब सोर धोनि बेखौ नायनो फैदोंमोन बेबायदि लिस्टआ दा जोंनिया भारत सरकारनि आखायाव दं दा सोर गोरिब सोर न' मोनथावो सोर न' मोनथावा बेफोरखौ बैनिफ्रायनो फैयो दा जोंना जितु इन्टारनेटनि जुग जाबाय नालाय टेक्न'लजिया डेभेलप जाबाय नालाय जाहाथे रावबो थगायनो हाया नंगुबै मानसिया मोनथारनांगौनि थाखाय दिनै मा खालामदों आधार कार्डजों लिंक खालामदों नोंसोरनि नामजों सम्बारु मोसाहारि बे मानसिया नोंमारगोना नोंमारा बिनि थाखायनो मा जाबाय बै आधार कार्ड दिहुननाय समाव जोंनि मेगन जोंनि आखाइखौ लादोंना लायाखै लादों नङा होमबा बिनि उनावहाय बै नामजों लिंक खालामबाय बिनि उनाव मा जागोन जिअ' टेग जागोन इन्टारनेटजों नायगोन बे मानसिया नोंमारगोना नोंमारा बे जायगानि बे गासै डिटेल्सखौ मोनखांनायनि उनावसो न'नि आइडिया जानानै फैगोन बे आधार लिंकखौ खालामनो थाखाय सोरबा चेयारमेन मेम्बारनि सोरबा बिपिएफनि अरखारनि खाथियाव थांनो गोनां गैया दाथ' चेयारमेनबो गैया मेम्बारबो गैया ब्लकआव थां जिआरएसखौ लोगो हमै नङाबा जिआरएसखौ गामियाव लेंहर गामिनि रायजो राजाफोरनिखौ मावनानै हो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बेबायदि खालामबानो जायो रायजो राजा नोंथांमोन बेखौनो बिपिएफआ जोंनो भट होयोब्लासो आइडि नाम्बारा मोनगोन भट होआब्ला मोननाय नङा होननानै बुंदों दा बेफोर खोथाया मिसा जों खुनुदिन बुङाखै बेबायदि जोङो बुंदोंसो बे 2022 सननि गेजेराव जायफोर गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा न' आइडि मोननो हायाखिसै बिसोरनो जोङो बड'लेण्ड आवास यजना बे मोनसे स्किमनि गेजेरजों न' होनो होननानै बुंदों इउपिपिएल सरकाराव फैनायनि उनाव रायजोफोर बड'लेण्ड आवास यजनानि गेजेरजों आइडि नाम्बार मोननो हायै गोरिब गुन्द्राफोरनो जों न' होनो नागिरदों बिनिफ्राय जायफोर बेकार मानसिफोर दङ जायफ्रा हमस्थापन मोननो हायाखिसै बे 17 बोसोराव बेकार जानानै थानांबाय बैबायदि मानसिफोरनि हमस्थापननि थाखाय जोङो मोनसे पलिसि लादों जायखौ जोङो बड'लेण्ड रुरेल एन्ड आरबान लाइभलिहुड मिशन मुं होदों बड'लेण्ड रुरेल एन्ड आरबान लाइभलिहुड मिशन बे मिशननि गेजेरजों जोङो स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बै नोंसोरनाव बे सेल्फ हेल्प ग्रुप दङ जाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिपिएफआ इलेक्सन खाथिबा नागिरफैयोना नोंसोरखौ इलेक्सन खाथि सफैयोब्ला बेंकनि पासबुक बिफैयो नोंसिनाव पान कार्ड बिफैगोना बिफैया बिफैयो 10,000 सोना होगोन 15,000 सोना होगोन 20,000 सोना होगोन होननानै बुङो नंगौना नङा बिनिफ्राय 10,000 होबायबो
बे 10,000खौ होनाय उनाव मा खालामो बिपिएफआ जों गिदिंबाय थानांगोन दे इलेक्सन टाइमाव गिदिंबायबो थाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्रा जायफ्रा फैया बिसोरनो फैसाखौ होआ लिडाराबो बिपिएफसो नालाय सेल्फ हेल्प ग्रुपनि लिडारा ना सेल्फ हेल्प होनबाथाय खालि हिनजावफ्राल' जाखांफैयो दानिया सेल्फ हेल्पआ हिनजावफ्राल' जायो नामाब्रा दा बिपिएफआनो खालामलांबाय बेबायदिखौ नङा होमबा दा बै इलेक्सन टाइमाव नोंसोरनो 10,000 15,000 सोनानै होयो बिपिएफआ बेजोंनो जोङो बायजायो नंगौना नङा बेसेबां गोलैगोन 500 थाखा गोलैगोन बा 1000 थाखा गोलैगोन बेजोंनो जोङो 5 बोसोरनि थाखाय बायजायो किन्तु जों बुंदोङो बेफोरबायदि बेकार मानसिफोरखौ बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बै आसनिनि गेजेरजों बै मिशननि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै दाउखौ बोरै फियो बोरमाखौ बोरै फियो नाखौ बोरै फियो अमाखौ बोरै फियो बेफोरनि ट्रेनिं होनानै फाइनान्सियेल एसिस्टेन्ट नङाबा लन रांखान्थियारि मदद नङाबा लन होनानै बिसोरनो गावसोरखौनो माने गायसननायनि राहा होगोन होननानै जों इउपिपिएल दोलोआ बुंदों गोलावद्राय जाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन थांजोब्बाय मोनाबायबा आंबो थांसै दा बुंनानै फोजोबनो हाया दे गोलावद्राय जाबाय दे बुंलिया आङो नोंथांमोना बेवहाय थानाया गासैबो जिहेतु इउपिपिएलनो भट होनो होननानै सानखादों नोंगोना रायजोफोर दा बेखायनो आं बुंबाय आंनि एक्सपिरियेन्सजों आं गिदिंनानै मा मोनखो रायजो राजाफ्रा मा सानखो बेफोर खोथाखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो शेयार खालामनायनि उनावहाय नोंथांमोननो दहायनो आं डिक्लार होबाय गाबोननि दिनाव जुदि इलेक्सन जायोबा बे इउपिपिएल दोलोआ 27टानिफ्राय 30टा समस्तियाव देरहानानै सरकार खुंगोना गेरेन्टि जानानै दं 100% रायजोखौ दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जायफोर बेवहाय बिपिएफनो भट होनो होननानै साननाय दङ बिपिएफनि वर्कारफोर दङ बिथांमोनखौबो नैबे सोलायनायजों सोलायफानो थाखाय आं खावलायबाय नङा होमबा दिनै इउपिपिएलआनो सरकार दाखासिगोनब्ला बे नोंथांमोननि बे जायगायाव गबिन्द बसुमतारी सारानो देरहाखाथारसिगोनब्ला बिपिएफजों थानायनि बिपिएफनो भट होनायनि मा ओंथि दंबावो बे जेबो ओंथि गैला गतिके जों बयबो सोलायनो नागिरबाय नोंथांमोनाबो ओरै फैदो सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ नंगौना नङा सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौ बुद्धियाव होननानै बुङो जाय सोलायफानो रोङा बेखौ जाम्बा होननानै बुङोलै रायजोफोर आंबो बिपिएफसोमोन खोन्थागारनानै लाबाय ओइबो बिपिएफसोमोन खोमालै माबाया नोंथांमोननि बै माबानि बिजामादैनो मा जायगानि आंखो एनडिपिमोन गोदो आंखो बड'सा भुपेन बड'सा ना मा होनो गोदो गावथारनो नागिरदोंमोनलै बे आंखो ओंखायनो बिपिएफआव होनदोंमोन आं बिपिएफआव थांना गाज्रि जायाखै एसे मोनजादों दाथ' मोनजानाय नंलालै बिपिएफआव सरकारावनो फैखाला ओंखायनो ग्रोब लोगो जाफ्लाफैदों आं एसेजों नाङालै होनदोंमोनलै मा नाङालैब्रा होननानै सिथाबथारना थानायखाय लाखिबाय आंखौ दा बेखायनो नोंथांमोनाबो थाब फैदो जायफ्रा बिपिएफनि दं बांद्राय गोबावबा लानाय नङा बेखौ हले बुंखाबाय ना मा जोङो हालेवगोन बिसोर सैमा गाग्लिफैगोन माबोरै जानोलै बे अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय जानाय नङालै फैनोबा थाब फैखा ना मा रायजोफोर थाब सोलायनो रोंनांगौलै सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ दा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो नोंथांमोनखौबो जाहाथे गोनो गोथो जाया बेखौ खावलायबाय आङो देहाया खोब मोजां नङा बिराद मेंनाय मोनबाय आङो दा बेखायनो नोंथांमोनखौ फैगौ समाव जेब्ला बिसायख'थि जायो नोंथांमोना जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो बावा बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ